खुलुमबाय बयनिबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखंनि स्टुडिय'आव दिनै आङो आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि गाहाय रादाबखौ फरायनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। आङो गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय रादाबा दङ जे आसामनिफ्राय लांखार जानाय सा 9 सिख्लाफोरखौ आसाम पुलिसा केरालानिफ्राय बोखांदों। बे मानसि लांखारनाय हिन्जाव लांखारनायफोरा आसामाव खोब जागासिनो दं, बेखौ दाबो दबथायनो हायाखै। बिनिफ्राय जाबाय आसाम सोरखारा कभिड-19 बेरामजों जिउ गोमालांनाय नखरफोरनो 2.5 लाख रां अनसुंथाइनि चेक रानदों। दाखालिनिफ्रायनो रानगासिनो दं, मैयाबो रानदों। बिनिफ्राय जाबाय मा जे 2024 बिसायख'थिनि सिगां बियाब दाफिननाया जोबगोन, जायखौ डिलिमिटेशन अफ द कन्स्टिट्युएन्सि होननानै बुंदों। बे MLA बा MPनि गासैबो बे डिलिमिटेशन जाफिनगोन, सिमनाखौ गोदानै दाफिनगोन। बेनिफ्राय जाबाय मा खौसेथि बर' सुबुं आफादा 9थि गायसंथाइ सान फालिदों। बिनि उनाव आसामाव नङा हादोर नाङैनो मुवा बेसादनि बेसेन बांदों बुंदों रन्जित दास। आसामावल' नङा सारा भारतआवनो बांदों होननानै बुंदों। बिनिफ्राय बुंबाय मा सोलोंथाइ डिग्री गैया गारा बिसायख'थि आयगनो नंखाय सतबान्सा। सासे देग्लायनि MLA आ बिसायख'थि आयगनो बिदि नंखाय फोरमानलाइ होदोंमोन। बियो डिग्रीबो पास जायाखै आरो इन्जिनियारबो नङा, नाथाय इन्जिनियार पास जानाय होननानै बियो खोन्थादों। फारसेथिंजाय बे जि फरायसालि आफादनिफ्राय बा फसंथाननिफ्राय पास खालामदों होनदों, बेफोरनि जेबो सिनसाबानो गैया। दा बेनिखायनो नंखाय होनदों आरो मानसिया अजद खालामनानै माबादों बिनि एगेन्स्टै जे बेखौ MLA निफ्राय बोखारनांगौ होननानै। बिनिफ्राय उलुबारिनिफ्राय बर'बाजारसिम थांनाय लामायाव गुन्दामारा आरो बान्दोगुरि लामाया जोबोर गाज्रि हालोदाव। बे जोंनि बिजनी हालामनि बाथ्रा। फानबारिनिफ्राय उलुबारि, उलुबारिनिफ्राय बर'बाजार बे थबस्र' लामा दोंसे दं, नाथाय लामाया हामथारा आरो गुन्दामारि खिनियाव जि दलं दङ बिनि एप्रसाबो खुफ्लंबाय। दा बेखिनियानो इंखंनिफ्राय। दानिया जों थांनोसै अग्रदूत रादाब बिलाइयाव। बेहाय दङ कोविड केन्द्रिक परिस्थितिक লৈ উদ্বিগ্ন কেন্দ্ৰীয় চৰকাৰ। নতুনকৈ তলাবন্ধ ঘোষণা একাধিক ৰাজ্যত। দেশত পুনৰ এদিনতে 5 শতাধিকৰ মৃত্যু, বিভিন্ন নিষেধাজ্ঞা। যে मिरु सोरखारा सिन्थायाव गोग्लैदों कोविड साग्लोबनाया मोजां जायाखै, बिनि थासारिया मोजाङाव फैयाखै। बिनिफ्राय गोदानै लकडाउन होनायनि थाखाय सिन्था खालामदों गोबां हादोरसायाव। बिनि उनाव जाबाय बेहायनो जे सानसेयावनो 500नि बांसिन थैदों, खमायथारबायमोन, दा 500नि बांसिन थैदों मैया। बिनिफ्राय होनदोंबा उत्तर पूर्व राज्य डेल्टा प्रकोप, जोंनि थिंजायनि आसाम, अरुणाचल, मेघालय, नागालेण्ड, मणिपुर बेफोरबादियाव डेल्टा भेरिएन्टनि जोबोद गिख्रंथाव साग्लोबनाय। बिनि उनाव फैदों मेट्रिक नम्बर मूल्याङ्कन केलेंकारि। बिनि थाखाय IAS सासे हमदों, बेनिफ्राय सासे केरानि हमदों, एकाउन्टेन्ट हमदों, कम्पिउटारिस्ट हमदों। बे थेवबो मानजा जायाखै। बिनिफ्राय অৰ্থহীন হৈছে আন্তঃজিলা যাতায়াত, নিষিদ্ধ জিলাৰ পৰা সংক্ৰমণ বিয়পিছে। আন্তঃজিলা ইन्टार डिस्ट्रिक्ट थांलाय फैलायखौ बन्द खालामदोंबाबो गोबाङा थांलाय फैलाय खालामगासिनो दङ आरो जेराव कर'ना साग्लोबनाया बारा, बिनिफ्राय बै गुबुन मोनसे जिल्लायाव बे बारदेरलांदों। बिनिफ्राय जाबाय मा এইবাৰ हरमाय कले राज्यत बছৰি 5000 कोटिर ड्राग्स बेहा। जोंनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों, दाखालि बुंदोंमोन 3000 कोटि, दिनै बुंबाय आरो बे मैया आरो 12000 कोटि थाखा
नि ड्राग्स बेहा सोलिगासिनो दङ बेनिफ्राय मोनसे रादाब যে কৃষি যান্ত্রিকীকরণে পথারলে আকর্ষণ করেছে যুব সম্প্রদায় কৃষিমন্ত্রী বরা অতুল বরা जोंनि आबादारि मन्त्री बियो बुंदों जे आबाद थिलियाव गोबां जि सफिस्टिकेटेड आइजेंफोर ट्रेक्टर माइ गायग्रा बायदिसिना बेफोरो सेंग्रा सिख्लाफोरखौ गोसो बोनो हादों दा बिथिंमां नंगौ बेखौ बुंनो हाला जे खामानि मावबाथ' जायो बेनिफ्राय टकिअ 2 फुटबलार हंक्रमित हल जे गुबुन हादोरनिफ्राय गेलेनो थांनाय टकिअआव बेनि सानै फुटबल प्लेयारा कर'ना पजिटिव मोनदों बेनिफ्राय संरक्षित वनांचल भूमि बेदखलर बिरुद्धे अलाय আহিल 32 गावर बाखिन्दा बियो काजलगावनि रादाब जे हाग्रामा दलंनि सेराव थानाय बे गोग्लैनानै थानाय हाफोराव जेराव दंफांफोर रज'बाय बेखौ एनडिएफबिनि केडारफोरा आगु केडारफोरा आवग्रिनानै लाहैदों आरो बिनि हेंथायै बे रायजोफोरा ओंखारदों बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय मोनसे मा जनजातिकरणर दाबिद आक्रासुर आन्दोलन घोषणा जे आक्रासुआ माने 29 जुलाइयाव बे सोमावसारनायखौ खालामगोन बेनिफ्राय मरापाट कल पुनरुज्जीबित करार दाबि फाथोकनि जि फेक्टरि बे फेक्टरिया बन्द जानानै दङ बेखौ फोथांफिननो थाखाय आबादारि आरो जायगानि मानसिफोरा दाबि खालामदों बेनि उनाव जाबाय मोनसे रादाब जे ब्रिटेनर कोविड बिधि प्रत्याहार बिश्वरभावे विपदजनक इंलेन्डआ मा सानदोंथाय बियो गावसोरनि देशनिफ्राय जि कोविड प्रोटोकल बे कोविड प्रोटोकलफोरखौ फुरा उठायनानै होबाय दा सारा बुहुमावनो बियो रिएक्शन जादों अविवेशक सिद्धांत ब्रिटिश प्रधानमंत्री सतर्क करिले विश्वर विभिन्न देशर 12 जन विज्ञानीया सा 12 साइन्टिस्टफोरा गोनोखोआरिफोरा जे ब्रिटिशनि गाहाय मन्थ्रिखौ सोंखारिदों आरो सांग्रांथि होदों नों दायनिगिरि जागोन होननानै बुहुमाव जुदि नोंनिफ्राय बाराद्राय बाङोब्ला बेखौ होनदों बांनायाथ' बांखागोन बेनिफ्राय बे जाबाय आजिरिफोरा आरम्भ करिब अनुशीलन जोंनि गेलेग्राफोरा दिनैनिफ्राय टकिअआव जि गेम भिलेज अलिम्पिकनि बेहाय गेलेनायखौ जि प्रेक्टिस बे प्रेक्टिसखौ जुरिगोन आरो बेनिफ्राय मोनसे जाबाय सिनद निर्माण हल विश्वर द्रुततम सुपार कम्पिउटार चीन देशानो जोबोद आवगायो आरो दा बयनिख्रुइबो गोख्रैसिन कम्पिउटार बानायदों चीन देशाव बेखौ सुपार कम्पिउटार होननानै बुंदों ते अग्रदूतनिफ्राय बेखिनियानो बेनिफ्राय जोङो फैबाय प्रतिदिन असमिया प्रतिदिन रादाबाव बेहाय दङ जे धনৰ বিনিময়ত নম্বৰৰ নিকৃষ্ট কাণ্ডৰ মাজতে অন্য এক অভিসন্ধি ফাদিল मा थाखा हो आरो नम्बर ला बे रोखोमनि जादों जायफोरा थार्ड डिभिजनाव पास जानो गोनां बिसोरबो दा डिस्टिंक्शननि मार्क्स लानो स्टार मार्क्स लानो थाखाय हाखादावरा खालामदों थाखा फैसा होनानै भुवा परीक्षार्थिक नियमिया करि उत्तीर्ण ब्लुप्रिन्ट आरोथ' बे नंमारगौ फरायसानि अनगायैबो नंखाय जायफोरा परीक्षाखौनो होखायाखै बा बिसोरो स्कुलावनो गैखाया बा देग्लाय परीक्षा होनायनि खोथा गैया बिसोरोबो दा परीक्षायाव पास जानायनि लामायाव बेनिफ्राय जादों मा डेल्टा प्रजातिर द्रुत संक्रमणर बाबे मणिपुर मिजोरामत लकडाउन बे रायजो गंनैयाव मणिपुर आरो मिजोरामाव डेल्टा भेरिएन्टआ बांनायनि थाखाय बिसोर लकडाउन होदों फुराफुरि बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय सयगाव स्कुलर अध्यक्ष कामरुपर परिदर्शक कार्यालय कर्मचारी ग्रेप्टार सयगावनि सासे प्रिन्सिपाल हेडमास्टार बिसोरखौ एरेस्ट खालामबाय आरो केरानिखौबो एरेस्ट खालामबाय बै मेट्रिक परीक्षानि नम्बरनि माबानि थाखाय दुर्नीतिनि थाखाय
बेनिफ्राय ओरै होनदों बेहाय काछारत परीक्षार्थीर मूल्यायने व्यापक बिहंगति 3 बोसोर प्रथम विभाग नपुआ 92 खन स्कूलर 14-15 शिक्षार्थीक दिल्ली प्रथम विभागर नम्बर जी स्कूलफोरा 3 बोसोर 3 बे बोसोर 3 गासै 92 स्कूल बिसोरो बोसोर 3 फार्स्ट डिविजनावनो पास खालामहोनो हायाखै गावसोरनि स्कूलनिफ्राय नाथाय देग्लाय मा 14निफ्राय 15 फरायसानो डिस्टिंक्शन मार्क्स होदों बेनिफ्राय विरोधी एजेंटखौ उमहत्या प्रार्थी दियार पक्षता लुरुनज्योति गगैया फैगौ जे बाय इलेक्शन बेहाय विरोधीफोरा ज' जानानै साफा साफाल' बिजाथि होनो थाखाय थांखि होदों बेनिफ्राय कोविड योद्धा सरम बंचना सरकार 5 माहे दरमाहा पानाय दुख नार्से 200 नार्सा कोविडनि खामानियाव नांगासिनो दङ नाथाय दिनै दानबा जाबाय बेथन मोनाखै दुखुनि बाथ्रा बेनिफ्राय 18 माहत राज्यर पर्यटन खंडत 18,000 कोटी टकार लक्ष्यम टूरिज्म डिपार्टमेंटआव दिनै 18 दानाव 18,000 कोटी लस जाबाय बेखौ बुंदों बिनि उनाव 26 जुलाइर पिছত पदत्याग करिब मुख्यमंत्री येदियुराप्पाय बेनो येदियुराप्पा कर्नाटकनि चीफ मिनिस्टार बिनो वेस्ट बेंगलनि जी हादोरसागिरि राज्यपाल गवर्नर बे बिबानखौ जासिदोंमोन नाथाय बियो नाङा होननानै बुंदों दा बियो समाय जाबाय जे 26 जुलाइनि 26 जुलाइनि उनाव बियो रिजाइन होगोन बेनिफ्राय जोङो दस्रा रादाब बिलाइयाव थांदिनि बेखौ फरायखांबाय दाना असमिया खबराव दङ আজি एसओपी बृहस्पतिबार बलवत गोदान एसओपी जासिगोन आरो बियो बिस्तिबारनिफ्राय लागू जागोन बेनिफ्राय मुसलधार बृष्टित उटिगल मायानगरी मुम्बाइर अभिजात्य 29 जनर मृत्यु बबेबा गांसेयाव 30 थैदों होननानै बुंदों मुम्बाइआव बिराद अखा आरो बे अखायाव 29 एबा 30 मानसि थैदों बेखौ बुंदों धुबुरीर भारत बांलादेश सीमान्तत हस्तनिर्मित रिभल्भार बमा उद्धार ग्रेप्तार 2 सानै सोमोन्दो थानाय मानसिखौ बे पिस्तल रिभल्भार आरो बमाजों जाबजों हमनो मोनदों भारत बांलादेश बर्डाराव बेनिफ्राय मोनसे रादाब दङ बे जाबाय पर्याप्त पानिर अभाबत सन परिसे ह बिघा कृषि भूमि बहाबा बिराद अखा बहाबा अखायानो गैया आरो बे जायगा जायगा अखा गैयिनि थाखाय गोबां हाफोरा सन गोग्लैनानै दङ गायनो हायाखै बेनिफ्राय मोनसे जाबाय अत्याधुनिक हजलरे कृषि कर्म करि स्वावलम्बी होइसे पूर्णिमा होननाय सासे सिख्ला बे सिख्लाया जे गावनो आबादथिलियाव ट्रेक्टर सलायो माबा खामानि मेसिन सलायो दा बेखौ ओरैबायदि बुंदों पुरुषবিहीन घरत पुरुषर दरे সকলো কাম কৰা যুৱতীৰ জীৱন गाथा हौवा मानसि गैयै न'खराव हौवानि बादि खामानि मावदों बे सिख्लाया पूर्णिमा होननाया जोङो बेखिनियावनो बेखौ दोननोसै बेनिफ्राय दा फैनोसै जोङो गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे जाबाय दैनिक जन्मभूमि बे दैनिक जन्मभूमियाव दङ आरक्षीर जेराव सम्मुखीन होयो पुरस्कृत माधव डेका बे माधव डेका आइएसआ बे मेट्रिकनि मार्क्सनि दा सोलिफुबाय थानाय मेट्रिकनि मार्क्सनि केलेंकारियाव गोग्लैनानै दंमोन नाथाय दा बेखौ प्रमोशनसो हरबाय माध्यमिक शिक्षार उप सञ्चालक बदली प्रमोशनसो जाबाय आइएसनिफ्राय बियो दा एसिस्टेन्ट डिरेक्टर जाहैबाय बेनिफ्राय जाबाय मोनसे रादाब बे प्राइम मनोलै अमानिका जोंनि जे नायजाब दोलो थिएटार थाबायथिंनाय थिएटार बियो जोबोद गाज्रि हालोदाव दङ थांनाय बोसोरावबो दिन्थिनो हायाखै बेहायनो लाख लाख थाखा खहा जादों मोनसे दोलोआ आरो देग्लायबो मा जागोन बेनि थाखाय सरकारखौ
खावलायदों आरो बुंदों मा मोनसे दोलोनो 40-50 लाखसो थाखा अनसुंथाइ हरबासो बिसोरनि खहाफोरखौ सुफुंनो हागोन। बेनिफ्राय करीमगंजर 3.5 किलोमीटर काइटिया बेरा 13 बोसोराव सम्पूर्ण নহल। दिनै 13 बोसोर जाबाय थेवबो करीमगंज ओनसोलथिंजाय जि काटातारनि बेरा होनाय बांलादेश बर्डाराव बे जाफुङाखै, जायनि थाखाय दाखालि दुथां माखासे बांलादेशनि 7 गाज्रि मानसिफोरा फैनानै जोंनि आसामनि नखरसेनाव हाबनानै फिसाजो सानै आरो बिमाखौ जिनाहारि खालामनानै खारलांदों। बे बेसेबां दुखुनांथाव। बेनिफ्राय खेलानि रादाब अधिनायक शिखर धवनर अपराजित 86 रान। अधिनायक जादों शिखर धवना आरो बियो 86 रान खालामनो हादों। प्रथम खन एदिनिया धराखायि श्रीलंका, भारतआ श्रीलंकाखौ फेजेननो हादों गिबि सानसेनि हाबाफारि क्रिकेट गेलेनायाव। बे रादाब बिलाइनिफ्राय एसेखिनियानोसै। बेनिफ्राय जोङो नियमिया बार्तायाव थांनोसै। बेहाय दङ रादाबा जे केन्द्रर पाछते राज्यिक कर्मचारी समाजाव तात्क्षणिकभावे पाबो दिए। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मिरु सरकारा गावनि साख्रियाफोरनो दिए होगोन आरो बेखौ नायनानैनो जोंनि रायजोआरि सरकाराबो दिएखौ थाबैनो होसिगोन होननानै बुंदों। बे साख्रियाफोरनि थाखाय मोजां रादाब। बेनिफ्राय जाबाय मा आजिरि परा लोकसभा राज्यसभा बरखाकालीन अधिवेशन दिनैनिफ्राय सामार सिजन पार्लियामेन्ट जगोन लोकसभा आरो राज्यसभानि। इनिफ्राय बेहाय बुंदों कृषकर बिक्षोभर पूर्वे राजधानी दिल्ली कटकटिया निरापत्ता जे कृषक आन्दोलन जागासिनो दङ आरो दा जाफिनगोन। जे बे जानायनि सिगांनो दिल्लीयाव गोख्रोङै माबा खालामगोन, सिकिउरिटिनि मेजार लागोन। बेनिफ्राय जाबाय मा भारत पाक सीमान्तत आटक धुबुरीर सापरर नजमुल हक। धुबुरी जिल्लानि सापर होननाय जायगानि सासे नजमुल होननाय मानसिखौ भारत पाकिस्ताननि बर्डाराव हमनो मोनदों। बे मानसिया दाननै जाबाय नखरनिफ्राय खारनाया, जेबो खबर मोनाखैमोन। बेखिनिखौनो फरायबाय नियमिया बार्तानिफ्राय। बेनि उनाव आसाम ट्रिब्युन रादाब बिलाइनिफ्राय जोङो लादों। बे ओरै होनदों मनसुन सेसन्स अफ पार्लियामेन्ट फ्रम टुडे, बेखौ आगोलावबो फरायखांबाय। बिनिफ्राय गप्ट फार्म टु स्टप एनक्रचमेन्ट बाय पिपुल अफ नेइबारिं स्टेट्स। सोरखारा बे गोख्रोंथिखौ फोरमायदों जे नसुंसे हादोरसानिफ्राय जेरै अरुणाचल, नागालेण्ड, मिज'राम, मेघालय बेफोरनिफ्राय जोंनि आसामनि हा दखल खालामनो फैनाय आरो हाबफैनाय बेफोरखौ बन्द खालामगोन, गोख्रोङै बन्द खालामगोन, बे खोथाखौ बुंदों। बे ट्रिब्युननि रादाब। बेनिफ्राय 3 एथलेट्स टेस्ट पजिटिव फर COVID-19। बे टकिअ अलिम्पिक गेलेनो थांनाय 3 गेलेग्राफोरनि गेजेराव 3 गेलेग्राफोरनाव COVID-19नि भाइरास हमनो हादों। बिसोरो पजिटिव जादों, टेस्ट पजिटिव मोनदों। बेनिफ्राय जोङो थांसै जोबथा रादाब बिलाइ दैनिक अखम। बेहाय दङ जे 2024 कठिन प्रत्याह्बाনৰ বাবে দলক সাজু কৰাৰ তৎপৰতা বিজেপিৰ। 2024 मायथाइनि जि बिसायख'थि जागोन MP इलेक्शन, बे MP इलेक्शननि थाखाय बिजेपि दलआ गावनि मानसिफोरखौ गोख्रों जानो थाखाय थाग थियारि खालामहरदों। बेनिफ्राय हलनि हब पारे कर्नाटक, त्रिपुरा, हारियानार मुख्यमन्त्री आरो बिनि फिथाइ हिसाबै मा सोलायनो हागौ कर्नाटक, त्रिपुरा आरो हारियानानि चिफ मिनिस्टारा। दाथ' कर्नाटकना रिजाइन होसिगोनानो आरो त्रिपुरानिखौबो बोखारगोन
हारियानायाबो बोखारजागोन बे इंगितखौ होदों। बेनिफ्राय आसुनि जे सुबुरुनगिरि डक्टर हमुज्जल भट्टाचार्य बिथाङा बुंदों दक्षिक कठोर हास्ति बिहार दाबि जे मेट्रिक आनजादनि जि रिजाल्ट बानायनायाव मार्क्स होनायफोर बिया केलेंकारि खालामनाय बिसोरखौ गोख्रोङै साजा होनांगौ। बेनिफ्राय मोनसेया जाबाय मा क्षतिपूৰণৰ ঠাইত আকৌ ঋণ केन्द्र क्षतिपूरण होनायनि बदलै आरोबाव ऋणसो जासिबावदों। बे माबायदि खोथा बे GSTनि GSTनि नामत राज्यসমূह बिपदत पेलाइसे जे GSTनि मुङाव हादरसाफोरखौ मिरु सोरखारा खैफोदावसो खोख्लैदों। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय 2 बोसोर पाছত मुख'लि आखा कर तल'लि जेहिरुल होननाय सासे भारतारि सुबुं बिहा गासिबो कागजपत्र दं थेवबाबो बेखौ बिदेशि होननानै बोसोरनै जोबनानै दोनदोंमोन जेल खानायाव जोबथेसालियाव। बेनिफ्राय श्रमिक कर्मचारी भविष्य निधिर 144 कोटी टका अनादाय 5 दशकत 740 कोटी टका लकसान अखम साहा निगমৰ आसामनि बे साहा बागाननि रादाबफोरा मोजां नङा। दा गोबां साहा बागाननि मालिकफोरा गावसोरनि बागानफोरखौ फाननानै खारनो लादों। दा बे मा जाहोनाव जानाय बेखौ जों आगोलाव मिथियाखैमोन, नाथाय दायो मिथिबाय दिनै जे थांनाय 50 बोसोराव बेसेबां लस जादों 740 कोटी टाका लकसान आसाम साहा निगमा। आरोबाव एबार लस जासिगोन मानोना बेफारिफोरा खारलांगासिनो दङ। बेनिफ्राय रादाब मोनसे दंबावो जे सर्वदलीय बैठकत बिरोधी सहयोगितार आह्वान मोदीर जे जि दैज्लांनि सेसन जगोन राज्य सभा आरो लकसभानि बेहाय बेरेखा हान्जानि एमपिफोरखौ मदद होनो थाखाय हेफाजाब होनो थाखाय खावलायदों नरेन्द्र मोदीया। बिनि उनाव टकिअ'त क्वार्टार फाइनेल खेलार आखा शरत कमलर जे टकिअ'आव क्वार्टार फाइनेल गेलेनो मोनगोन शरत कमला बिदि आसा खालामदों। बेनिफ्राय जोंनि साइना नेहवाला आसा खालामदों जे भारतारि दोलोआ देग्लाय बेडमिन्टनाव बान्था मोनगोनानो देरहानो हागोन बे खोथाखौ बुंदों। बेखिनिखौनो फरायबाय दिनैनि रादाब बिलाइफोरनिफ्राय। आङो जोबथारनायाव आंनि गोसो गोरबोनि सिंनिफ्राय आंनि मोजां मोननाय हामलायनाय आरो गोजोननायखौ नोंथांमोननो बावनानै बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।